खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां एपीएससी आनजादनि मेन आनजादाव गासै 133 बर' फरायसाफोरा उथ्रिनानै दङ बे समाव गोबां बर' रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों एपीएससी मेन आनजादाव गासै 133 बर'नि फिसाया एबा बर' फरायसाफोरा उथ्रिना दङ बिथांमोना जुदि भाइभा आनजादाव जुदि उथ्रिसारो अब्ला बिथांमोना साफा साफा गिदिर अफिसार जागोन आरो बिथांमोनानो बर'नि अलंबार होनना बुंनांगोन जेराव आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकाराबो बर' हारिनि गेजेराव गोदान अफिसार सोरजिनो थाखाय बड'फा सुपार 50 लानाय जादों एबा माव बिथांखि लानाय जादों आरो बे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालाव बर' हारिनि गेजेराव एबा बिटिआरआव अफिसार बनायनो आईएएस आईपीएस बनायनो थाखाय बड'फा सुपार 50 लानाय जादों थिग बेबायदिनो बिनि अनगायैबो गासै 133 बर'नि फिसाफोरा एपीएससी मेन आनजादाव उथ्रिनानै दङ आरो बिथांमोना जुदि भाइभा आनजादाव मोजां जायो एबा भाइभानि इन्टारभिउआव जुदि बिथांमोना उथ्रिनो हायो अब्ला बिथांमोना साफा साफा अफिसार जागोन बेखौ बयबो फोथायो सासे सानै नङा गासै 133 बर' फरायसाफोरा भाइभा आनजाद होनो मोननाय जासिगोन फैबाय थानाय समाव बिथांमोना जुदि भाइभा आनजादखौ उथ्रिसारो अब्ला बिथांमोना साफा साफा बर'नि अफिसार जागोन जेराव आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव साफा साफा आईएएस आईपीएस गिदिर अफिसार बानायनो थाखाय दिल्लीसिम गुवाहाटीसिम बड'फा सुपार 50 नि गेजेरजों कोचिं होनाय जादों फ्रियाव कोचिं होनाय जादों जेराव बर' हारिनि गेजेराव मोजां अफिसार लाबोनो थाखाय थिग बेबायदिनो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा माव बिथांखि लानाय बड'फा सुपार 50 निफ्रायबो गासै 16 फरायसाफोरा एपीएससी आनजादनि मेन आनजादाव उथ्रिना दङ आरो 16 नि गेजेरावनो 12 फरायसाफोरा बर' फरायसानिफ्राय उथ्रिनो हादों होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों लोगोसे गासै रायजोआव आसाम रायजोआव गासै 133 बर' फरायसाफोरा एपीएससी आनजादनि मेन्स आनजादाव उथ्रिना दङ फारियै बिथांमोनानो साफा बर' फरायसा आरो डिसप्लेआव एबा ग्राफिकनि गेजेरजों नुना मोननाय साफ्रोमबो फरायसाफ्रानो एपीएससी आनजादनि मेन आनजादाव उथ्रिना दङ आरो बिथांमोना 133 बर' फरायसाफोरा फैबाय थानाय भाइभा आनजादनि थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो भाइभा आनजादखौ बिथांमोना होनो मोनगोन आरो जुदि भाइभा आनजादाव बिथांमोना उथ्रिसारो अब्ला बिथांमोना साफा बर' हारिनि अलंबार जागोन साफा बिथांमोना रायजोनि अफिसार जागोन फिन फोरमायबावो बर' हारिनि गेजेराव मोनसे जोबोदनो गोजोनथाव खौरां 133 बर' फरायसाफोरा रायजोनि एपीएससी आनजादनि मेन आनजादाव उथ्रिना दङ थामहिनबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव बिथांमोना एबा कमिसननि मेन आनजादाव बिथांमोना उथ्रिना दङ बर' हारिनि थाखाय बेयो जोबोद गोजोनथाव खौरां जेराव ससियेल मिडियानि गेजेरजों आरो गोबां बर'नि दैदेनगिरि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोननि बेफोरबायदि दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।